बिग ब्रेकिं निउस बे सावगारियाव नुनाय सिख्लाया दिनै जिउ गोमादों। बिथांनि मुङा प्रियंका बर्मा। गुवाहाटीआव सासे बर' सिख्ला थैदों। बे सावगारियाव नुनाया दा गुवाहाटीनि खारगुलि मुंनि जायगायाव अखा हानायनि जाउनाव हा खुरखानानै बे सिख्लाया थैदों आरो बिनि मुंखौ प्रियंका बर' होनना मिथिनो मोननाय जादों। बिथाङा न' सिङाव खामानि मावबाय थानाय समावनो हाजोनि हाया खुरख्लायनानै प्रियंका बर'नि सायाव फबसिनजायो, जायनि जाहोनाव दिनै बिथाङा अबथिरा जिउ फोजोबनांगौ जायो। थ' बेनि उनाव दं जोंहा 28 जुन CRPFआव साखरि मावनाय आसान बसुमतारी मुंनि सासे अफिसार सुबुङा COVID-19 जों दिनैनि दिनाव फुंनि 10 रिंगायाव माने जिउ गोमानांगौ जायो। जोबोद दुखुनि बाथ्रा। मख'जाथावदि खौराङाव मिथिनाय बायदिब्ला आनन्द बसुमतारी बिथां 15 साननि सिगांनिफ्रायनो COVID-19 बेरामजों जुजिगासिनोमोन आरो बिथांखौ दिल्ली देहा फोसाबथायाव नायगासिनो दंमोन। बे सावगारियाव नुनाय सुबुङानो बिथाङा जादों बर' सुबुं। दिनैनि दिनाव मोननै दुखुनि खौरां, नाथाय मोनसे गोजोन खौरां दं। बे जाबाय जोबथियाव IAS फोरमान ब्रह्मआ ADCनि बिबान रुजुबायनो। दा बर'नि IAS फोरमान ब्रह्मआ अरुणाचल प्रदेश सांग्लां जिल्लानि ADC महरै थिसनजाबाय। लोगोसे दानि सोलिबाय थानाय COVID-19 बेरामखौ नायगिदिंनो थाखाय बिबान मोनबाय। बे जोबोर मोजांनि खोथा। बे सावगारियाव नाय सुबुङानो बिथाङानो। स' दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। बे जोबोद ब्रेकिं निउस दिनैनि थाखाय। स' बेखिनियानो, गोजोन्थों।